खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 5 नभेम्बर 2024 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफोरा टेबार नांगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। आयनिख्रुइ दिनै खरसायासो बांसिन जानोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाबबो लानांनो हागौ। न'खराव बिमा बिफानि गेजेराव अननानै फैगोन, बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ, अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम। लामा सामायाव हान्थियोब्ला सांग्रां जानांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय आबोरखौ दिनै मोननो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ मोननो हागोन। बिदा फंबायनिफ्रायबो हेफाजाब मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफोरा टेबार नांगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ। गोसोआव गोजोननाय गैयै फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुङोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गियाननि आंखाल जानाय नङा बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ बबेबा हाबाफारियाव बाहागो लानोबो खाबु मोननो हागौ गोबां खामानियाव दिनै मुखुब थागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफोरा देबारनांगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव बोलो बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया मोजाङैनो थागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजावबो मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरांबो फैनो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां गोबां मुलाम्फा मोननोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ थार लोगोनि आंखाल जानो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ गोसोआव जोबोर उसुखुथु फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ समाजाव दिनै मानहानि जानांनोबो हागौ बुंनाय रावफोरखौ सानै हयै बुंनाया गाहाम रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया नाथाय बारा मोजां थायाबो जानो हागौ गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनोबो हागोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।